आइसा मा खौरां? मोजां। आब'आलाय? आब' मेदामा मोजाङैनो दं बियो। नाथाय नोंनि बे खाफालाव औ, आं हाबा जाबाय। नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ। आं औ जाबाय। गथ'फ्रानो देलायनानै स्कुलाव थांलायबावबायसो। दे बिदिब्ला। आइसा आबैया नैबे आसानखौ नोंनो होनो थिनदोंमोन। नाथाय जेबो नङा, लादो। आबैयालाय माबोरै दं? आं मारै मिथिनो? आबैया दं सोरगोआव। मा? आबैया गैलिया? औ आइसा, आबैया गैलिया।